खुलुमबाय बाथौ बिबुंसार नायगिरि बयनिसिमबो आं रंजाखां रामसियारि केमेरा पार्सन दं नेरसोन खाख्लारि। बे समाव जों सफैनो हादों सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय खैलाजुलि आन्सलिकनिबो सिङाव थानाय नैबे केरिमिरि ए गामियाव सफैनो हादों। बे गामियाव खैलाजुलि बियाबा फोजाखां मेल खुंदों। बे समाव जोङो सफैनो हादों। बे समाव सफैनो हानानै जोङो केरिमिरि ए गामिनि आफादगिरिखौ लोगो मोननो हादों। बिथांनिफ्राय जों माखासे बाथ्रा मिथिनानै लागोन। बे समाव जोङो गिबियावनो केरिमिरि ए गामिनि आफादगिरिखौ बाथौ बिबुंसाराव बरायनानै लाग्रोबाय। खुलुमबाय। बाथौ बिबुंसारनि सेराव गसंनानै बयनिसिम बाथौआरि मानसिफोरनि गेजेराव धोरोमारिनि गेजेराव आंनि गोरबो गोसोजों खुलुमहरग्रोनाय थाबाय। जोङो बे समाव बिथांनिफ्राय मिथिनानै लागोन नोंथांमोननि नैबे सिबिसालिखौ जे समनिफ्राय गायसनदोंमोन बे समनिफ्राय दिनैसिम नोंथांमोननि नैबे बाथौ धोरोम सिबिनायाव माबायदि सोलिबोदों नोंथाङा बेखौ एसे फोरमायनानै होदो। सनितपुर जिल्लानि सिङाव खैलाजुलि बियाबनि सिङावनो थानाय जोङो केरिमिरि गामियाव जोङो गोदो गोदायनिफ्रायनो बे गामियाव रायजो जाबोजेननायनिफ्रायनो जोङो बाथौ धोरोमखौनो सिबिबोगासिनो दङ। आरो गोदो जाबायदिहाय सिबिदोंमोन बेनिख्रुइ दायै जोंनि बे सिबिनाय आयदाफारिया साबसिननिफ्राय हामसिन। जों मिरु आफादनिफ्राय जिबायदिहाय बिथोन आरो जिल्ला आफादनिफ्राय जाबायदिहाय बिथोन मोनदों बेबायदि बिथोन बायदियैनो नेमखान्थिनि गेजेरजों जोङो दिनैसिम बे बाथौ धोरोमखौ सिबिबोगासिनो आरो आर'जनि गेजेरजों जोङो बयखौबो इसोरखौ जोङो सुंग्रिबोगासिनो। नोंथांमोना दिनैनि नैबे खैलाजुलि आन्सलिकआ जेनिखि फोजाखां बेल खुंफैदों बे समाव नोंथांमोननि गोसोआव माबायदि मोनदों एसे फोरमायनानै होदो। दिनै जोंनि गेजेराव माखासे जाबायदि जानो नांगौ बेबायदिहाय खायफा खायफा गामिफोराव जोङो बाथौ धोरोम सिबिनाय बेलायाव बेले बेजे नुबोनायखाय जोङो खैलाजुलि बियाबनि जाय मावथिफारिया बिथांमोना जोङो फोजाखां आफादखौ खुंबोगासिनो दङ आरो रायजो राजाखौ फोजांबोगासिनो दङ। आरो बे खान्थियैनो बे नेम बायदियैनो जोंनि केरिमिरि गामियावबो दिनै जोंनि गेजेराव रायजो राजानि गेजेराव बाथौ धोरोमखौ माबायदिहाय रैखाथि होनो नांगौ आरो माबायदिहाय सिबिलांनांगौ बेनि थाखाय फोजाखां आफादा फैनायनि थाखाय जोङो जोबोद बिथांमोनखौ गोसो गोरबोजों साबायखर बावदों। नोंथांमोना दिनैनि बे खैलाजुलि बियाबा जिथुनिखि फोजाखां मेल खुंफैदों बे नैबे दिनैनि समनिफ्राय नोंथांमोना इयुननि समाव रायजो राजाखौ लानानै माखासे लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ लानानै नोंथांमोना नैबे बाथौ धोरोमखौ माबायदि सांग्रांसिन फुजिलांनो होननानै नोंथाङा सानदों? बेखौथ' सम बायदियै समजों खारफानानै जाखांफुनाय दावगाफुनाय सेंग्रा सिख्लाफोरखौ जोंनो गाहायनि आयदाफारि माखासे दङ लाइमोन आफादनि आरो बिनिफ्राय जों लाइमोनस्रि आफाद बेफोरजों लोब्बा लानानै जों दिनैनिख्रुइ आरो साबसिन हामसिन जागोन होननानै जोङो साननो हादों। नैबे समाव जों केरिमिरि ए गामिनि आफादगिरिजों जों माखासे बाथ्रा मिथिनानै मोनबाय। बे समाव जों केरिमिरि ए गामिनि आफादगिरिजों जानाखि मोगा मोगि लानाय बे मोगा मोगि लानायखौ बेखिनियावनो थुंगे होनाय जाबाय।